आं दंफाव बयजोंबो अनजाथाव आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ स' दिनैनि भिडिअआ एसे बेलेग जागोन माने एपिसोड बाय एपिसोड होआखै दिनै माने एसे बेलेग सोख्ल'नानै होबाय स' भिडिअखौ नायनानै नोंथांमोना रावबो गाज्रि मोना आरो रावबो गोसो मोदोम देहा सोलेर बिखा बिख्लो हारा मेलेमफोराव सोनानै लाया आरो दै जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायदों आरो नोंथांमोना नायनानै रावबो जाहाथे रागा जोङा आरो दे आरो अननानै नोंथांमोना जाय भिडिअखौ नायगोन अननानै प्लिज भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होलांनो दाबाव जायखौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानैबो लाइक खालामनानै गालाङा शेयार खालामनानै गालाङा कमेन्ट होलाङा जाय बिथांमोना होयो बिसोरखौ नायखुबाय थाखायो दे बिथांमोनखौ आंनिफ्राय मै लाभ इउ अल स' भिडिअखौ नायलांसै फैदो हेलौ सना मा खबर मा खालामदों ओंखाम जाबाय जायाखै ओंखामजों लोगोसे मा ओंख्रि जाखो खिबायना खियाखै हासुदोंना हासुवाखै मा खालामदोंलै सना फिथर गोसोखांसो दां नोंखौ खिनो ओंखारदों दे होमबालाय खिग्रो दे खिखांनानै फन हराख' नङाबा खिबाय थानानैबो रायलायजागोन आंजों दे होमबालाय उमाय आच्छा सन्थला मा जाखो नोंहालाय फेसबुकआव नुवाखै नामा नोङो क'क्राझार चिरांनि सेंग्राफोरा उदालगुरि बाक्सानि सिख्ला मोनानो उदालगुरि बाक्सानि सेंग्राफोरा क'क्राझार चिरांनि सिख्ला मोनानो आच्छा माबायदि गिलु बालु रुललै बेलाय बेनोथ' जादों टेनसन आंहा आच्छा नोंलाय मा डिस्ट्रिक्टनि सिख्ला गोसोथोयो आङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिख्लाखौसो फसायदोंमोन दा आं चिरां डिस्ट्रिक्टनिखौ मोननाय नंलाना आं जाबाय बाक्सानि आच्छा ओइ रखमनि जाबाय होमबा बेनिखायनो आंनानो थिगलै आउट अफ बिटिआरनिसोखा आंना सिख्लाया आंना कार्बि आंलंनि आं मोनब्रैल' डिस्ट्रिक्टआव नोजोर होफ्लांबाय थाबायना सिख्लाफोरखौ दङथ' आरो मेरलानो होमबालाय माखौ देबा टेनसन लाबाय थादों होद बेलेग डिस्ट्रिक्टनि सिख्लाफोरखौबो एसे नायनांगौब्रा खालि मा बाक्सा उदालगुरि चिरां क'क्राझार बेल' नामा बेलेग डिस्ट्रिक्टनि सिख्लाफोरखौबो एसे नोजोर होनांगौब्रा बेसेरा बिसोरबोथ' जोंनि जायगायाव फैनो लुबैयोना आच्छा नोंहालाय मा खबर अमा राजा मा खबर जानोब्रा खबरा लबरसो आंना इलेक्सननि एम्फौआ खर'निफ्राय ओंखाराखै नामा दाबो नोंना अमा राजा माथो खालामनोब्रा सोरफोर मोजां मोननाय सिख्लाया अपोजिसन पार्टिनि जाबायबो जाबाय आरो बेलेग डिस्ट्रिक्टनिसोबाव उदालगुरिसो जाबायना बियो आं जाबाय क'क्राझारनि बे जाबाय उदालगुरिनि जखा मिलायासैलै जोंना जखा मिलायासै नोंना गार्लफ्रेन्डआ उदालगुरिनिसो होमबा ओं उदालगुरिनि ओमफ्राय माथो जाखो आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि ना साला बोरबा फालिथां माथां मिनिबाय थादों बुजिखादों आं सन्थलानि इसाराखौ गावहा बाक्सानि नालाय उदालगुरिनिखौ नोजोर हरदोयो समझदार के लिए इशारा काफी है अब समाय हिन्जाव माथिं मा जालांगासिनो बेखौ पात्ता लायाखै हिन्जावासो देरसिन जादोंना जि जायाबाबो हिन्जावखौथ' सानसेबाबो लाखाथारनांगोनलै बेखौ लाया होननानैबोथ' थानो हायालै बेनिखायनो होनबायब्रा आच्छालै अमा राजा नोंथ' क'क्राझारनि जाबायलै सोमसेयाथ' उदालगुरि दाना मा खालामबावगोनलै नों बिसोरबो जोंनि सिख्लाखौ नाङादोंमोनलै आं बिसोरनि सिख्लाखौबो बाद दे बिसोरनि सिख्ला नङालै आलै आसोलफोर मानसि गरमब्रा बोथोराथ' नामावल'सो गोजां बोथोर ओरैनोबाथ' गरमसो जागासिनो माथो बेफोरलाय जागोन थांगोन आरोलै उनाव जि मोजां जागोन बेखौ नायबानो जाबाय आरो दालाय माखौथो गरम जाबाय थादों साफा सानैफोरा सिरि थाहोलांदो दे होमबासो बयबो सिरि थालायसिगोन आच्छा नारजि बुदां नोंना जिरख'नाय आफाङा अबे डिस्ट्रिक्टनिमोनलाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मा जालाबायखो नोंसोरथ' मोनलायलायनाय नंलालै सासेना गार्लफ्रेन्डआ क'क्राझारनि सासेना गार्लफ्रेन्डआ उदालगुरिनि आइडिया मोनसे सोलायलायना लादोबा गार्लफ्रेन्डफोरखौ फाल्थु खोथा बुंबाय थाना नों मिथिबाय सन्थला साला मादो होमबालाय डिस्ट्रिक्ट वाइज डिस्ट्रिक्ट लाना खोथा रायलायलायगासिनो बेलेग डिस्ट्रिक्टनिफोरखौ मोनलायलायला मोननै डिस्ट्रिक्टनियाल' मोनलायलायसिबालाय बाक्सानिया उदालगुरिनिखौ उदालगुरिनिया बाक्सानिखौ ओमफ्राय क'क्राझारनि चिरांनिया क'क्राझारनिखौ थैदो दानाबा आंजों आं मोनसेल' डिस्ट्रिक्टनि सिख्लाखौ नायनो बायो आं गासिबो डिस्ट्रिक्टनि सिख्लाखौ नांजोबो आंनो आं बेबायदि सब डिस्ट्रिक्टनि सिख्लाखौ फसायनायखायनो दिनै रुलानो खालायलायबाय बेबायदि बै डिस्ट्रिक्टनिया बै डिस्ट्रिक्टनिखौ मोना होननानै आच्छा आं बेलेग डिस्ट्रिक्टनि सिख्लाखौ फसायनायनि थाखायसो जाबाय जाहैबाय रुला
जाबाय दिमा गैयिफोरबायदि डिस्ट्रिक्ट वाइज लानानै खोथा रायलायबाय थानांलालै बेयाव जोंखौ माबायदि नर्मेल खालामनांगौ बेखौ साना खालि एक्सनावल' थाखायो आरोना नोंसोर बिदिबा जोंबो बिदिल' खालि बिदियावनोथ' मानिफ्राय मा जालांनो हमदों आनलाखि हिनजावा फन हरलायबाय हेलौ बखि हेलौ राजा मानो सब समावबो गोरा गोरा बुङो साला आनलाखि हिनजाव फारसेथिंजाय अपोजिसन पार्टी आरो डिस्ट्रिक्टआबो बेलेग ओइ राजा डिस्ट्रिक्टजोंलाय मा लोब्बा दे पार्टीजोंलाय मा लोब्बा आं जाय पार्टीखौ मोजां मोनो बे पार्टीखौ होबाय नोंबो जाय पार्टीखौ मोजां मोनो बे पार्टीखौ होबाय माथो जाखो ओमफ्रायलाय बाद होनाव राजा मानो इसेबां सानबाय थादों ओइ बादखौनो होखाबाय दे आङो दिनैनिफ्राय फन हरनाया बन्द ओइ राजा मानो बिदि खालामो ना प्लिज बिदि खालामनाङा एथ' राजा जाम्बा जादों नामालै ओइ जाबाय दोनथ'द' फनफ्रा उनफोराव रायलायसिगोन बांद्राय गुदुं रायलाय नोंना खर'आव राजा एसे थान्दा खालाम राजा उदालगुरिनि सिख्ला गैयाबाबो जायोलै धेमाजि लखिमपुर सनपुरनि सिख्लाफोर दङ ना सन्दला मा एरलुएरलाब्रा हामगौ नामा बिदि बुंनो आं हले जेबो मिन्थियालै आं हले बाहेरा सिख्लानि गोसोथोनाय सिख्लासो बिन्दासखा आंहा जेबो गैया बेयाव हेलौ हापां ओइ नाजिबदां नोंसोरनि उदालगुरिनि बाक्सानि सेंग्राफ्रा जोंनि क'क्राझारनि चिरांनि सिख्लाफोरखौ मा बासिसो गारदोंहाय आंलाय माला बासिखो दे बासियाखै बेलेगाथ' बासिदोंना आरो क'क्राझारनि सिख्ला होनबाथ' आंबोथ' गोलैयोना आंबोथ' क'क्राझारनि सिख्लाना बा मालाया बुंबाय थायो आंनावसो गोलैबाय आं बासियाखैलै आं बासियाखै उदालगुरिनिबानो उदालगुरिनि मानसियानो बासिजोबगोन बे खोथा नङालै बा गोदाव सोराव सासे मानसिनि खोथा लानानैनो इसिबां दावराव खालामोब्रा बिखा बिख्लो हान्थु खिला खुन्दै गासिबावबो नांजोबो ना जोंहा बेबायदि बासिजाबा एथ' साय जोङो हाबाबलै हाबाब साइसआ जेरावबो दङ माखौथो इसेबां दावराव जाबाय थायोब्ला सासे सानै मानसि होननायखौनो 100 जना होननाय 200 जना होननाय बायदि मानो खालामो आं मिथिया जायखिजाया बुं नोंनो क'क्राझारनि सिख्ला नांगौ ना नाङा आंथ' क'क्राझारनि नों उदालगुरिनि बुंखा दानो हाबाब हापां नोंखौखि नाङा होननो हायो आरो आङो दे हरालै आं क'क्राझारनिखौ नोंनो नाजिबदां ओइ अमा राजा एसे सिरि थाथ' नोंसोरनिफ्राबा जोंखौ बासिनो हायो जों नोंसोरखौ बासिनो हाया नामा हो ओइ हापां बुजिनाबो बुजिबायदि मानो अख्रा जानो नागिरदों नोंलाय मानसिफ्रा बुजिखानानैबो अख्रा जाफिननायानो भुललै हामालै हामा डिस्ट्रिक्ट वाइज लानायखौ दोनथ'दो सान्थि लुगैयो आं सान्थि मिथिबायना आंखौल'सो बुजायनानै दोनबाय नों माखासेखौ बुजायनो हागोन आरो गोदावबा माखासेखौ बुजायलाय नोङो नारजिब्रा साला रायलायथाय आं नोंजों सम गैला आंहा टिभि नायनांगौ सिरियाल नायनांगौ बेसलै डिस्ट्रिक्ट वाइज डिस्ट्रिक्ट मा जाबावगोनलै ओरैनो मानिफ्राय मा जाखादों बोथोरफ्रा आरो डिस्ट्रिक्टआ ग्राव सौग्राव फैलायबाय टपिकल' नांथारगौलै नांलायनो जारला जागोनलै माथोब्रा जोंना बुखुवा दंब्रा जोंबो बासिनो हायो बाक्सा उदालगुरि खामानि गैया दार' राजा बाक्सा उदालगुरिखौ बासिनो मोना नोङो मिथिबाय बासिनांगौबा आंसो बासिगोन क'क्राझार चिरांनिखौ मा सैमा मावजिफोरबायदि डिस्ट्रिक्ट लाना नांलायगासिनो दङब्रा खर'आव मेलेम गैयिफोरबायदि मेलेमखौ न'आव दोननानै फैजोबदो नामा नोंसोरो दूर रहो मजे लूटो आयखम मार्बल बुथिया बोरो नोंनि मेगन बुथिया बोरो मार्बल गेलेनो आं आंहासो दाय जाबायलै साला गावसोरसो डिस्ट्रिक्टनि नांलायनानै साला बेयाव मा जालायना दंखायो गावजों गाव गेजेराव फैनानै आयो हमना नोङो ओइ मानो बिदि बुंनाय नों बुजाबाबो जेबो मोनाखैलै आङो खौसेथिखौ नुनानैसो गोजोननाय मोनदों डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट नांलायनायखौ दोनथ'नानै खौसेथि जालायदों मिथिबाय नङाबा जोंखौ गाग्लोबनो बारा गोबाव गैया मानसिफोरा सैथो खोथाखौनो बुंदों नों बब्र जों खौसेथि जायोबा जोंखौ रावबो जेबो खालामनो हाया जोंनि रोदा फांसेबो बुखुनो हाया हेल' गाइस मा खाफालावलाय मा सिथाबना लालाबायखो माथो मानसिफोरा एकदमबारे डिस्ट्रिक्ट लानानै डिस्ट्रिक्ट अन्थाइ खुबैलायनो ओंखारदों बेनिखायनो गिनानै खाफालाव सिथाबखाना लाबोखाबाय आरो जाहाथे जोंखौबो माबा डिस्ट्रिक्टखौ भुल बुजिनानै जोंखौबो अन्थाइ खुबैया आरोना बेनिखायनो जोंहा खिथाखानोसै आरोहाय नै जों बेलेग डिस्ट्रिक्टनिसो होननानै ओइ दुमफाव बिदि जायो नामा बिदि नङालै ओरैनो मानसिफ्रा साफा सानै बखिलाबायो आरो बिसोरनि बखिनायखौनो गिनानै बिदि खालामनांगौ नामा हामालै औहाय गियाबा जायो नामाहाय ओरैबा नाजुकलि बोदो नांना बोरैबा अन्थाइफोर नांना होबाय बोरै जानांगौ जाखो ओइ दुमफाव बेफोरखौ सानबाय थानाङालै बोखारदो खर' गुदुंफोरनि खोथाखौ लाना खर' गुदुं जाफानो नाङा